खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि SPF इउटुब चेनेलाव गासैखौबो गिबियावनो बराय हरग्रोनाय जाहैबाय ओमफ्राय नैबे समाव आङो ओरैनो थास्लायस्लाय मा कन्टेन्ट लाबोगोन मा मागोन साननानै आङो मोनसे भिडिअ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो होननानै आङो बे भिडिअखौ लानानै फैनाय जाहैबाय ओमफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोना निसय नायबा बुजिनो हागोन जोबजासे ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामाजासे ओमफ्राय बे भिडिअआ ओरैनो जास्ट सासे व्यक्तिनि मोनसे माइ हानाय नुथाय आरो बे माइ हानाय नुथाया सासे कंग्रेस पार्टीनि APC कंग्रेस पार्टीनि गोख्रों दैदेनगिरि सार गरजान मोसाहारिनि मोनसे गावनि गामि एरिया ना गावनि न'आवनो माइ हानाय नुथाय मोनसे बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आंनि गोसोआवबो बिथांनि माइ हानायखौ नुनानै गोसोआव बोलो मोन्दों आरो गोजोननाय मोन्दों आरो दा बे सार गरजान मोसाहारिनि बे माइ हानायखौ नोंथांमोनाबो निसय सोरबा सोरबाया नुबाय जानांगौ बिथाङा गावनि फेसबुक पेजावनो बे भिडिअखौ एंगारना होदों ओमफ्राय जायफोरा नुवाखै बे भिडिअखौ बे आंनि भिडिअनि गेजेरजों नुगोन होननानै आङो बे भिडिअखौ बानायनाय जाहैबाय आरो बांसिन मानसियानो नुबाय जानांगौ आरो बांसिन खायसे मानसिया नुवाखैबो जानो हागौ बिनिखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोना जायफोरा नुवाखै बे भिडिअखौ नायबानो जाबाय आरो गावबा गावनि लोगोफोरनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे नुनायनि बिथाङा ओरैबायदि सासे गोख्रों दैदेनगिरि जासे जानांबाबो बिथाङा माइ हानाय बे माइ हानायाव ओरैबायदि मोनसे गावनि बे माइ हाग्रा लोगोफोरनि साखाथियावनो थानानै ओरैबायदि मोनसे माइ हानायजों लोगोसे ओरैबायदि खुब इन्टारेस्ट खोथाबो बेहाय बुंनाय दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओमफ्राय बे भिडिअखौ बानायनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोन आंखौ निमाहा होगोन होननानै आङो गिबियावनो आसा खालामनाय थाहैबाय आरो सार गरजान मोसाहारियाबो बे आंनि भिडिअखौ नुफ्लांबायदोंबा निमाहा होगोन होननानै आङो मिजिंथिबाय मानो होनबा बिथांनिफ्राय माबा कपि खालामनानै लानाय बायदि जाबाय नालाय बे भिडिअआ माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय आरो जादोंब्ला बेखौनो बुंनानै आङो सारनि बे एसे बे माइ हानायाव एसे इन्टारेस्ट खोथा बुंनाय बे खोथाखौ आं नोंथांमोननो मोनसे क्लिप फिसानि गेजेरजों फोरमायनानै लानोसै माने बे माइ हानायाव बे इन्टारेस्ट खोथाखौ खुब मिनिथाव माने आं मिनिनानै आंनि गोसोआव इन्जय लादों नोंथांमोनहाबो लानो हागोन नायबानो जाबाय दा थौदो बिदिबा बिथां सारनि बे मोनसे फिसा क्लिप माइ हानाय क्लिपखौ आं नोंथांमोननो देखायनानै लानोसैबा नोंथांमोनहा बे आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो फारि फारिनो जोंहा माइ हाजेनदोंलै माइ हानायनि सावरि गायनायनि दिनाव गायनांगोन रायजोफोर मावनायनि दिनाव मावनांगोन गाव जानायखौ गाव मावनांगौ मालायनाव बारा सोनारनो हामा रोख्लायथारनांगौ आखायनो बोलोथारबाय गोदो सेंग्रायाव हाग्राखामोन नालाय गयभार दङ एखेबारे माइआ लेमदोंलै बे दाखालि मालयसियाना जापानाव सुनानै जायाखै होनबा एसे आलामाला बे बारा बोरैबा गाज्रि नांफैथारदों खना खनिब्लाबो माइ बिदाङा रोजाना बारा आखायाव लानो हाखा मोथि हादों जोंहा खारन बे निहेरा मोथि हाब्ला थाब रानो नालाय मोनसे जिनिसखौ खोन्थानांगौ रायजोफोरनो नारानि फेम्फानै बिराद गोरलै बियो गथ'फोरनो लाखाबाय आं बुरजानो फिसा बुरजा नालाय ओंखायनो फिसा बुरजा खांथिनांगौ रायजोफोरखौ बे बर' गार' राभा ट्राइबेलफ्रा पपुलेसनानो गैया माइ हाब्ला नारा बिबुंनि फेम्फा बानाय दामनांगौनो माइआ गुग्ला जायानो बिनिफ्राय एरसोगारो आरो ओंखायनो रायजोफ्रा माइ हायोब्ला बे नारा बिबुं फेम्फा दामै गोदो गोदाय जोंना बर'फ्रा आइजोफ्रा माने नाराबारियाव माइ हानो थांबा फेम्फा दामै हायोमोन जाहैदों मेथाइल' खनजायो बिराद मोजाङै खनसे दामबावनांगौ रायजोफोर बिराद खुसिनै माइ हाग्राफ्रा आं फेम्फा दानांदों औ खुसियादों एसे हानो दे बारा एरनाय नङालै खेबसे फेम्फा दामबाय थाबाबो एरनाय नङा खिन्थु गथ'फोर फैयोब्ला नों माजों बुरखायनो बरिं जायोना ओंखायनो फेम्फा बानाय ना बुरजा लाखाथारबाय फेम्फा दामनांगौ माइ हानायाव फेम्फा दामाबा एसे मुजिथारा आरो गुमा गोथाव मोनोनो फेम्फा दामबा माने बे गुमाफ्रा फेम्फा दामनाय खोनासंनो खाथियाव फैयोना होमबा हमदो आरो हमदोल' नोङो
दुन्दिया गोरलैजों बाथोन बिराद गोथाव जायो दा बिग्लेमथारबायलै आंना माइया देग्लाय सयथिबो माबाबाय थायोखाय गुमा गोथावखौ दा मोनगोन र' फैगासिनो दं बे माफा मानै दामै दामै लेंहरबाय था औ दामै दामै लेंहरबाय था